तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बावैसो उफ्रिया बिसायख'थियाव सायख'जानाय बिथां एमएलए जलेन दैमारि बिथांखौ बरायदों। बिथांजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारि गणेश दैमारि आरो मिरुनि बाथौ पुराणनि सुजुगिरि बिथां तामुलपुर जिल्लानि साहित्य बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अनिल नार्जारि बिथांमोनाबो बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लागासिनो दङ। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि बे तामुलपुर समस्थिनि दाब दाब गामिनि थानसालिनिफ्राय दिनै बावैसो उफेरा बिसायख'थियाव सायख'जानाय बिथां जलेन दैमारि बिथांखौ बरायनाय हाबाफारि दिनै लादों। बेयाव बे ओनसोलनि गासै बाथौ सिबियारिफोरा ज' जाफैदों। दिनै बिथां एमएलए जलेन दैमारिखौ बरायनो थाखाय बे बरायनाय हाबाफारियाव जोंहा दुलाराय बाथौ आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो नुजाफैदों। दिनै तामुलपुर समस्थिनि गोदान एमएलए बे बरायनाय हाबाफारियाव बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा बरायनो थाखाय रेडि जादों।